जागोन बै समाव जे आबैया बुंबाय जे जोंनि बाथौनि मोदाय फुजा होनाय इसोरनि नाम देबताफोरनि नाम दा जे मुंख'बाय बे समाव फुजा होनायफ्राव बे देब देबिखौ जोंनि इसोर भगबान जि माबा बिसोरखौ गाबज्रिबाय थायोमोन नामा माबा फुजा होनाय समाव आर'ज खालामनाय समाव बोराइ बाथौनि मुं लाना औ पुरहिता दौरिया बिनिखायसो आबैया जेनेबा गोसोआव थादों मनाव थादों लिरनाय दंमोन नामा कागज बिजाब खिताब माइनाव बोराइ लिरनाय खिताब दंमोन नामा खिताब गैयामोन मुखे खुगा सोलिबोबाय थायोमोन बेनिखाय बेखौ पुरा गोसोआव लाखियोमोन आरो बिदिनो आरो उननि उन्दै गथ'फ्राबो सेंग्रा सिख्लाफ्राबो सोलोंलांबाय थायोमोन नङा होमबा अलप आरो एसे बुंबावलाय बे समाव माबायदि फुजा पद्धति फुजा पर्बन बे माबा बावनाय थिनायखौ बोरै खालामोमोन औ माबायदि खालामोमोन बाथौ गाबज्रिनाया बाथि माबा मा जायो आलारि बाथि सावबाय लाइन सावबाय आलारि बाथिया मोनबेसे होयो नामे गंसे सासे मोदायनि मुङाव गंसे सोरनि मुङाव मोनसे बिलाइबो होगोन बिलाइखौ बेयाव होगोन बेफोरनि नियमाव बा माइरं थालिर बिबारबो होयोमोन नामा बिबाराव होयो बेखौ लाइनाव थानायाव होगोन आरो मोनसे दाउजो होगोन दाउजोला होगोन मिलायनानै होयो आरो दाउदैबो होयोमोन नामा दाउदैबो होयोमोन दाउदै माइनाव बुलियो बै न'नि इसिङाव ना दालाय दा खालामनो हाया दाबो नियमा दङ माबायाव न'आव इसिं अखं खब्रा होननाय दंमोन ना नमा न' बै इसिङावहाय माइ होनदो दोनो माइ होनदो दोनो ओमफ्राय बेयावनो बे दाउदैखौ होयोना बलिखौथ' होफेरा इसिङावहाय बै दाउदैखौसो होयोना बै सिजौ गुदियावसो होयोमोन ना हाथारनाया दाउसा हाथारनाया बे रायसंगिरिखौ मा होनोमोन आबै रायसंगिरिया जे मोन्थोर जे गायोना मोन्थोर बुंग्राया देब देबिनि नाम बुंग्राया उच्चारण खालामग्रा बे मानसिखौ मा होनना बुङो दौरि बा दौरिखौनो होनखायोना अजाबो होनोमोन नामा अजा नङा आसा अजा दंना गैयामोन बे टाइमाव डक्टर खाथियाव गैयामोन ना लोमजाबा साजाबा बोरैहाय फाहामोमोन बिलाइ रुनानै माने लाइ जायखिजाया हाग्रानि बिलाइ देग्लिनानै जाहोबाय मन्त्र उच्चारण खालामामोन जेबो ओम ह्रिं क्लिं फटसे होनलायलायनाय गैयामोन ओमफ्राय आबै बै जेथिया दौरिया मोन्थोरखौ रायसनसै बा गिबिथाराव माबा मोनसे होनो खोमा रायसननायनि आगोल बिदि आरो जेबो होना बोरैथो आवरायजेनग्रोयो मोन्थोरखौथ' इसोरखौ गाबज्रिजेननायावथ' आवरायनांगोन ना प्रथम ना नै होनसै नै सोर दं माबोरै होनो देलाय आबै दे एसेबाबो होनलाय लासै बावबाय गोसोआव फैयाखै माबायदि बुङोमोन होनलायलायोमोन नामा
न'खर Jadi apa itu lazimnya nggak? Ekdom bungtar जोंनो नांगौ. जेबो नङा बुंनो हायोबा गोसोआबो स्रां जागोन आराम जागोन इसोरनि खाथियाव जों प्रार्थना खालामदों इदि साननानै माबायदि बुङोमोन देउरिया प्रथम माबा खालामबा बावबाय शब्दफोरखौ बावबाय मोजां शब्द बे आं मोनसे बख'नाय बाथ्रा सानो हारिखौ जों जेरै जोङो बाथौ फुजायाव जेरै जों आलारि बाथि लगायनानै बेखौ खालामनानै खालामगोन आरो जोङो जे जोंनि बर'नि गुदि धोरोमादि बाथौ बेखौ माने गोदोनिफ्रायनो सिबिबोबाय थायोमोन देलाय आरो मा गोसोआव दं बुंलाय बे सिबिनाय बेलायाव इसोर गाबज्रिनाय बेलायाव बे सम्बन्धे आरो কি মনত আছে মনত নাই আৰু চব পাহৰি 100 বছৰ হ'ল আৰু ক'ত মনত থাকিব ইমান কথা মনত ৰাখিব নোৱাৰো না ভুলি যায় বহুতখিনি কথা মনত আছে এতিয়া এটা নাই কিবা নাই কিতাপ খালো নাই নাই খালো খাব মন গয়া মা বলবো না Abi dong sih masih kontak deh. Fisik. गोसोआव सिख्ला औ माबा दैलाय दं दैमाव थांबाय बिदि माइ गायहैबाय माइ गायनो थांबाय खोथिया फुयो खोथिया फुङा फुवा ना गुरोमोन ना गुरोमोन जाखाय गुरोमोन माबा बै बोरसिजों ना बोनदोंमोन गाननाय मा ना मोनो मागुर ना कय ना खलना खल ना खरालबारि बाराल ना बे बैसागु फोरबोआवथ' बर'फ्रा रंजायोना आबै बैसागु बैसागु फालियोमोन रंजायोमोन बैसागु मोसायोमोन सुरा आजौफोरनि मोसौ थुखैनानै एसे भेक्सिन खालामनाय बायदि खालामोमोन माबा माबि जुनार जानानै रंजानाय आरो नोंसोर बिदि खालामनाय बे समाव आबैना मालाय बोराय बोराया बोराय हान्जा बुरिया बुरि हान्जा फिसा गोनांफ्रा फिसा हान्जा सेंग्रा हान्जा सिख्ला हान्जा नोंबोथ' बै समाव सिख्लामोन ना बै मोनसे समाव नङा होमबा बे समावथ' बिराद मोजां मोजां मेथाइ खनोमोन ना बैसागु मेथाइआ माने गान गायनांगौ मोनसे बैसागु फैनाय मा जायो आबै ना मिथिबाय नायनाय आबै नै बैसागु फैनाय लोगो लोगो जोंना गोसोआनो गोजावखांखायो मेथाइखौबो खननो लुगैखायो होमबा आबैयाबो निस्सय बै समाव मेथाइ खनथारदों मेथाइ खनथारदों आबै ससे खननो हागोन नामा ससे एसेल' बावबाय গাই দিবা পুৰা মানে হ'লেও গাই দিয়ে অলপ হ'লেও গাই কোনটো গাইছিল নো নহয় বিয়াৰ যেনেকা অলপ অলপ গাইছিল বিয়া পা গাই দিয়ে যিকোনো একটা মনত পৰি যেনে গাই দিয়ে বিয়াটো গাইছিলে বিয়াৰ সময়ত তেতিয়াতো আৰু কইনা সজাওতে সেইটোৱে ভাল হ'ব দানা সাজে mama nung kaya yo what is your no bilay so ayo dagap so ya मोजां जादों जोबोद मोजां दागाबसै नङा होमबा जुमाय dapat siuno दाबाथियाव सेवनो bilaybay bilaybay dimebat mama nung kaya siuno bilay se ayo dagap so ini udah gabe-gabe थांसिगोन ना gabe kan थांनांसिगोन ओरै जायोमोन papa गाज्रि दा मोनसे
दै लोंनो दै 야, 나